आदा एक्चुअली बिसानि न'नि कन्डिशना मा एक्चुअली सोर मावदोंमोन मानो बेफोरबायदि जादों मेनलि हिसाबै आं दा बुंनोसै जोंनि बे नतुन श्रीपुर एरियायाव गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसे लोगोफोर आप लोग ये देखो ये घर है ना 3 साल से ऐसे पड़ा हुआ है अभी तक मतलब इसी घर का पैसा सब कुछ आ गया था मतलब मैं 1 साल पहला इसी घर में मैं वीडियो बनाया था उसका बाद क्या हो गया उसका घर वाला ने सब कुछ बता दिया ये पैसा सब कुछ आ गया और जो बनाया जो इसी घर को बनाने के लिए जो घर का काम लिया वो आदमी का पास सब कुछ है पैसा है सब कुछ है लेकिन कहे घर अभी तक बना के नहीं दिया लोगोफोर बे न'आ अलरेडि बेनि फैसाया फैखाजोब्बाय होननानै बुंदोंमोन बेनिफ्राय दाबो बे हालोदाव अब्ला आं बेखौनो बुंगोन दा जोङो बर' हारिनि थाखाय सोरनिबा थाखाय मायबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला जोंखौ गाज्रि मोनो ओरैबायदि गाज्रि मोनो दिनै नोंसोरनो आं स्पटआव देखायबावबाय माने खुगायाव राव गैया बुंनो थाखाय दा आं बुंनोसै जोंनि मुसलपुरनि सेबाव गुबुन जायगानि नङा जोंनि मुसलपुराव सोर गैया सोर गिदिर मानसि गैया जोंनि मुसलपुराव नाम लायोब्ला गाज्रि मोनगोन BPF निफ्राय लानानै UPPL निफ्राय लानानै जोंनि मुसलपुराव माने जाखिनि गिदिर मानसि नांगौ बर' हारिनि थाखाय बे जोंनि मुसलपुराव दङ अब्ला थेवब्लाबो बे हालोदाव माने बे न'आ BPF सरकारावनो फैनायमोन बेनिफ्राय दिनैसिम बे न'नि हालोदा बेफोरबायदि बेनिफ्राय UPPL जाबाय नङा UPPL सरकार जाबाय दिनै सोर जिम्मेदारि लागोन बे गोरिब न'खरनि बेफोरबायदि न'खौ BPF सरकारनि मानसिया माने जाय लादोंमोन बे क्लियार खालामना होआसै बेनिफ्राय BPF नि दैदेनगिरि गिदिरफोराबो मा नायखौ मोनथिला बेखौ बुंला बेनिफ्राय UPPL सरकार फैबाय UPPL सरकारनि जायफोर दैदेनगिरि बा गामिफोराव थानाय बा बायदिसिना मानसिफोरा बेनि खामानिखौ सोर सल्भ खालामनो हागोन आरो जोंनि गेजेराव BPF UPPL आरो अल बड' स्टुडेन्ट इउनियनबो दंबोयो जोङो गासैबो बुङो जोङो बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन जों बर' हारिनि थाखाय नाजागोन जों बर' हारिनि थाखाय जों बर' हारिया खौसे जानांगोन गासैबो जोबोर मोजां खोथा बुङो नाथाय बाथ्राया बेसो गासैबो खुगायाव बर' हारिया खौसे जानांगोन जों बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन होनना बुङो नाथाय गामि बेफोरबायदि कन्डिशन जानानै दङ बेखौ मानो नुवाखै अब्ला खुगायाव बर' हारिया खौसे जानांगौ खुगायाव बर' हारिया जों लोगो जानांगौ होननानै जों बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन होनना बुङो अब्ला बे मा बर' हारिनि खामानि नङा नामा बे एसेबां फिसा खामानियानो दिनै बर' हारियाव सल्भ जानो थाङाखै मानो दिनै 3 बोसोरा लासै दिनै बर' हारिनि गेजेराव सासे गोरिब न'खरनि न'आ ओंखारलायै मानो आंनि कुइसननि एन्सारखौ हो लोगोफोर जों मायबा मोनसे बुङोब्ला जोंखौ गाज्रि मोनो जों सोरखौबा बुङोब्ला गाज्रि मोनो बेनिफ्राय बाथ्राखौ बुङो गासैबो जों बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन गासैबो बुङो बेयाव सोरबा UPPL नङा सोरबा BPPL नङा सोरबा एबसुल नङा गासैबो बुङो बर' हारिनि नाथाय जिम्मेदारि सोर लागोन जों इउटुबारा ना बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारग्रा ना बर' हारिनि दैदेनगिरि गिदिरफोरा बाथ्रा बुंग्राफोरा आरो दिनै BPF नि सोरबा मानसिया खामानि मावबाय BPF नि दैदेनगिरिफोरा नायनांगोन खामानिया जागोन ना जायाखै UPPL नि मानसिया सोंनो हानांगोन BPF नियाव नोंसोरनि खामानिया मानो बेफोरबायदि जायाखै आरो UPPL नि मानसिया खामानि मावदो UPPL नि मानसिया मावनानै खामानि ओंखारगोन UPPL नि दैदेनगिरिफोरा सोंनांगोन आरो रावबो बेफोरबायदि माने माबा लायाबा जिम्मेदार लायाबा जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि माने दैदेनगिरि लिडारफोरबो दङ आरो गामि बड' स्टुडेन्ट इउनियननि खामानि मावग्रा मानसि दङ जोङो मा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरिफोराबो बेफोरखौ बेफोरबायदि मानो जादों होननानै जों दैदेनगिरिफोराव सोंनो हानांगोन अब्ला दिनै एसेबां फिसा खामानियानो दिनैसिम 3 इयार्सआ लासै बेफोरबायदि गोलैना थायोब्ला अब्ला गियो नामा जोंनि मानसिफोरा सोरबा पार्टिनि मानसिफोरखौ गियो नामा आं बेखौसो बुंगोन सोंनो गियो नामा सोरबा गोरिबनि थाखाय जानानै सोरबा गोरिबनि न'आ बेफोरबायदि ओंखाराखै सोरबा दैदेनगिरि लिडारफोरनियाव थांनानै सोंनो गियो नामा मानो बेफोरबायदि जादों होननानै दाथ' जों इउटुबारनि खामानि नङा बेफोरो नाथाय जों इउटुबारासो बेफोरखौ देखायनो गोनां जादों आरो नाय गासैबो नुखाजोब्बाय बेखौ नाय बेथ' गथ'आ थाबायनो हाया माने थाबायबाबो लेंग्रा आरो नायबाव
आरो बे हालोद जाबाय बाथरुमा बायलांबाय आरो नाय जेबो गैया बेनि बिमाया माने मैगं थाइगं फाननानै जायो आरो बेनि गथ'फोरा आरो मा सासे माबा दङ जेबो मावनो हाया बेनिफ्रायनो बे न'साव गोलैनानै बेबो प्रब्लेम जाबाय आरो 3 इयार्सनिफ्राय बेफोरबायदि अब्ला लोगोफोर जोङो मायबा मोनसे बुङोब्ला जोंखौ गोख्रों जोंनि सायाव सोंखारिग्राबो दङ नाथाय बेफोर फिसा फिसा खामानिखौ मानो मावना होनो हायाखै बे आंनि कुइसननि एन्सारखौ हो एसेबां मोजां मोजां बाथ्रा बुङो दादागिरि बाथ्रा बुङो जों मायबा मोनसे बुंला मा जोंखौ मायबा मोनसे बुङो आं नाम लाला नाथाय जोंनि मुसलपुर बायदि एरियायावबो बेफोरबायदि हालोदाव बेफोरबायदि दङ जोंनि माने मुसलपुर माने लासिं सिं आरो ना जोंनियाव एसेबां गिदिर गिदिर मानसि थानानैबो जोंहा सोर गैया मुसलपुराव गासिबो दंजोबो नांगौ मथे जोंनि मुसलपुराव गिदिर गिदिर मानसि दंजोबो लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम बेफोरखौ सोर दायित्व लागोन बर' हारिनि दैदेनगिरिफोरा लागोन ना जोंफोरबायदिया दायित्व लागोन मेनलि हिसाबै आं दा बुंनोसै जोंनि बे नतुन श्रीपुर एरियायाव बा BPF नि जाना बिसोरो न'खौ मावगोन होननानै दायित्व न'खरनिफ्राय एटिएम सेटिएम लांनानै दायित्व लादोंमोन बे साथाम मानसिखौ आं दिनै उल्लेख खालायथ'ला बिसोरो जायखिजाया एटिएमखौ लांनानै न'खौ मावगोन होननानै बिसोर फैसाखौ बहनना जाबाय बर्तमान बिसोरो जाबाय आरो जानानै दा बर्तमान बिसोर न'खौ आद्रा मावना दोनदो दा बेनि थाखायनो जोङो सानो आरो बिदिबा मा जोंनि बर' जाथि हिसाबै मा मावखो माने निजि जाथि जेबोआनो गैया बिस्रा माने दिनै माइरं सेरसे बायनो थाखाय बा माबानि थाखाय दिनै मैगं पेपार मावदों मादिया बिस्राना बेनि थाखाय दा मा जाना दं जोंनि बर' जाथिया BPF जानानै मा मावखो आरो बिसोर बर्तमान सातखान न'नि दायित्व लादोंमोन दा बिसोरनाथ' एसे ओंखारदोंआनो न'से लानाथ' एसेल' ओंखारना दं दा मेनलि हिसाबै बिसोर रावबोआनो गैया आदैयाबो गैया आदैया गोमोरलांनाय गोबावानो जाबाय दा फिसाला सासे गेदेर दंमोन बेबो एसे माबा दं एसे उन्दै सासे दंबावो बे सासेयाथ' बिकलंगखा माने आथिं आखाइ थैनाय नाथाय जोंनि एरियायाव बर्तमान इसोर ओरैबायदि कन्डिसन मावना थाबाय न'खौ मावगोन होननानै बिसोरो फैसा एटिएम सेटिएम लांजोब्बाय जों दायित्व लादों नोंसोर मावोबा न'आ ओंखाराबा नोंसोर जियाल जागोन जों ओंखायनो मावनोसै जि फुरा जोंनि दायित्वखौ जों लाखानोसै जोंनि लसबाबो मावगोन होननानै बिसोर लादोंमोन आरो जों लसबाबो बहनना होगोन नङाबा नोंसोर जियाल जागोन बे न'खौ आद्रा जायोबा बेखायनो गिबाय बिसोरो जाय न' मोन्दोंमोन बिसोर गिना होनबाय जोङो न'खौ आद्रा मावा BPF नि मानसि दे बिसोरो पान्जाय मेम्बारबो नङा माने इसोर माबा आरो मेम्बारनि सायावसो बिसोरो मेम्बारबाबो मेम्बारा गावसोरनि खामानिखौ मावनो हाया इयो खिन्थु इसोर मेम्बारनिसाय गोरोंसिन मानसि साथामा सायावबाव बिसोरो खिन्थु बिबान गैया बिसोरा खिन्थु पार्टिजों जालाय लोंलाय माने खामानि मावो आरो ओमफ्राय जायखिजाया बुङो आरो बिसोरो जों न'खौ बहनथारबा नोंसोरोथ' बहननो हायाबा बुहुत उसुबिदा जागोन बे मादैखौ बुंफैदो आरो बिसोरो बेनिफ्राय फैसाखौबो बहनना होबाय फार्स्ट किस्तिबो आरो एसे मावनानै सेकेन्ड किस्तिखौबो बहनना होबाय ओमफ्राय आरो एटिएमखौबो लांदो बिसोरो जों मावथारना होगोन होननानै गामिनिफोरा मायबा मोनसे हेल्प खालामनो गोसो गैगोन ना गैया बिसोरनाव बिसोरखौ बुंनो हानाय बेफोरबायदि गियो नामा नोंसोर ओरैबायदि जायो जोंनिया पार्टिखौ पार्टि लानानै दा UPPL सरकार बर्तमान बेनिफ्राय बिसोरबो सानो जोंनियाबो एसे भुल जागोन नामा उनावहाय दा जोंनिया स्टार्टिंआवनो एसे खेलिमेलि जादों जोंबो BPF-खौ जोंबो नारसिननो हाया बैसोर आखाइ मिलायना थाथ'ना दं दा बिसोरो अब्ला बे न'आ बेफोरबायदिनो थासिगोन बेफोरबायदिनो बिसोर माने थाबायानो दा बर्तमान बिसोरखौ जेबोखौनो बुंनो हाया UPPL-नियाबो बुंनो हाया BPF-नियाथ' इसोरो बेनिफ्राय UPPL-नि जा जोंना दा मुसलपुराव राकेश दङ बेखौथ' राकेशनो जनायबाय होननानै बुंदो राकेशनो जनायदो बेबो गुरुत्व गैया बेबो गुरुत्व गैया आरो जोंनियाव दा गोदान UPPL-नि चेयारमेन जादों जोंनि एरियायाव नलबारि पमाथाराव बेबो माने जेबो खालायनो हाया अब्ला बेखौनो बुङो बेबो बुंलायनो हाया बर' नालाय ओमफ्राय फानजाय जिखिजाया जोंनि बर'नि एरियायाव बा सोरबा सासे फिसा कन्ट्राक्टारबाबो सोबख'नानै जानाय फानजाय माने थाइसे फैयोबा सारेनाखौ बिसोरो सारेनाल' खामानि मावनानै ओमफ्राय 12नाखौ जायो आरो बेनिफ्राय जोंनि अल बड' स्टुडेन्ट इउनियननि बेयावथ' मानसि थानांगो बर' स्टुडेन्टनि मानसि दङ थेवबाबो बिसोरबो माने गिनानैनो फासायना थायो बुंनो हाया जेबो बुंनो हाया बेनिफ्राय फानजाय मा जाहैखो दा जोंबोथ' बुङाखै आंजों ओंखारग्रा मानसि गैया आं बै लामाखौबो राकेशनिखौ कमप्लेन होनो आंखौ मानसि ओंखाराखै लामायादि आप डाउन जाजोबदो बै बोरैनिफ्राय फैनाया बेखौबो कमप्लेन होनो रावबो मानसि ओंखाराखै गिलायजोबो आरो ना नै माबायाव PWD अफिसाव इन्जिनियारनाव कमप्लेन होनो होननानै आंखौ मानसि लोगो लादोंमोन रावबो ओंखारा
गिजोबो आरो गावबा गाव। नारसिननाया आरो ओमफ्राय दा हा। नोंबो हायोबा जा उम। बेफोरबायदिसो बेफोरबायदिसो। ओमफ्राय मालायनि मोजांखौ जेबो साना साना। जोंहा आदैयाथ' दिनैहाय बर्थमान बिसानि न'खरनिनो हा। माबा बिमायं जायो हा। बे न' आद्रा थानायनिनो बेनिफ्राय मा जाहैखो दा जोंनि उम। बे दा न' जेसेबां आद्रा दङ हा। दा 7 खान दङ हा न'सेया गावनि खरसा बानायनानै न'सेया बहनबाय दा बर्थमान 6 खान दं एसे आद्रा जाना थानायखौ बेयो निजिनो फैसा खरसा खालामनानै बहनथारना लाबाय हा। ओमफ्राय दा 6 खान दंबावो न'आ हिसाबै जोङो आं बुंबावला दा न'खौ कमप्लिट खालायनांगौ उम। जोंनि जाखिनि सार्थ गैया फैसा थाखाखौ बुंखादों बिसोरो उम। न' ओंखारोबा नोंसोर जेल जागोन ओंखायनो जोंनि एटिएमखौ हर जों बहननो हागोन आखाइनि थांबाबो जों मावनो हागोन होनना बुंनानै लांनायनि थाखाय दा फार्नजाय जोंबो जेबो बुङाखैमोन दा नायबावथ'दो बर्थमान इउपिपिएलआ बर्थमान 1.5 बोसोर सोलिदो बिसोरबो बुंनो हायाखै दा बिपिएफआव जाय दंमोन बिसोर बहनथारना होनांगौ जाय लादोंमोन न'खौ औ। जोङो जाथिनि सार्थ गैया जोंनि गामिनि बियो उम। बरिया दा आं बेखिनिखौ बुंथ'बाय थेंक इउ अके लोगोफोर नायदो अब्ला बर' हारिनि गेजेराव मा हालोद बाबु मोजां ना